बिनानावनो सिनाव एसे अंखा फासिगोन औ फायखौ दख'ना हासिगोन गिबियावनो आसा खालामो गिबियावनो बिथांनि संसारा जेब्लायबो गोजोनै खुंलांनो हायो इसोरा बिसोरखौ जेब्लायबो गोजोनै लाखियो बिनि सायाव आङो आरज गाबबोनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दा माबोरै दङ गासिबो मोजां ना औ दाथ' आं मा खालामबावनो आंथ' गानबो खननो रोङा नङा होनबा एसे मोसादो लोगोसे आंथ' मोसानोबो बेवहाय मोसाथ'ला नामा दिनै मालाबा मोसासिगोन नोंथांमोननो आङो मोनसे डायलग दिन्थिनोसै डायलगाबो ओरैबायदि इन्टारेस्टेड नोंथांमोना नुफेराखै बेखौहाय ओंखारनोसो गोनां साननैसो उनाव नुनो मोनगोन बिनि डायलगफोरखौ होनो सानदों आङो दिनै मोसाथ'ला मालाबा नोंथांमोननि जायगायावनो आरो फिन खेबसेबाव फैनो मोनगोन होननानै आं आसा खालामो जे नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होननानै आं आसा खालामो डायलगखौ होनोसै नङा होनबा सोर सोर खोनासंनो गोसो खोनासंनो गोसो दंना गैया गान खननायखौथ' दहाय खोनाखाबाय नङा होनबा आदा प्रेक्टिकेल आदा अनिल बिथांमोनानो गानखौ खनलांखांबाय बिथांमोनाबो मोसाखांबाय थ' मोसानानै रिलेक्स खालामनायावहाय मोनसे डायलग होनानै होनोसै नङा होनबा गोसोखौ रंजाहोनो थाखाय बेनो जाहैबाय मोनसे गोदान सर्ट मुभि फैनो थांगासिनो दङ बेनो जाहैबाय आं अनिल नार्जारिजों आंजों एक्टिं खालामनाय रल खालामनाय फाव खालामनाय बेखौहाय बिथांमोना नुनो थांगासिनो दङ बेनो जाहैबाय वाट्सएपनि मोजां बोराय खोनाफेरबाय ना वाट्सएपनि मोजां बोराय खोनाफेराखै दा बेखौनो नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ बेवहाय जाहैबाय बेवहाय सोर मा रल लादों नोंथांमोना नैबे डायलगनि गेजेरजोंनो बुजिलांनो हाखासिगोन बिथां आदा अनिल नार्जारिखौ आङो नैबे सोदोबजों रायगोन बे वाट्सएपनि अजा बोरायखौ लानानैनो बे टपिकनि सायावनो खोनासै नङा होनबा बेबायदि वाट्सएपजों भिडिअ कलजों जाहाथे हरफैनाय मालाबा दायना होनानैसो बुथारजासिगोन नोङो जुदि दायना होनानै बुथारजायोब्ला आं नोंजों गसङा दे बेखौ होनखाबाय आङो हौवा गोदानसो लागोन आङो बयनिसिमबो बेवहाय जुथुमनो हानाय गासै रायजो राजा बिथांमोननिसिम बेखौनो गोजोननाय बावहरबाय जे बयबो हेफाजाब होलायदों नङा होनबा जोंनि गेजेराव बेबायदिनो अनलायनाय हेफाजाब होलायनाय मान होलायनाया थानांगौ अब्लासो जों जेब्लायबो जौगालांगोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन्थों थेंक इउ साबायखर बिनानावसिम गासिबो गामिनि थाखाय नोंथांमोनाथ' नुनो मोनबाय ओरैनो मबाइलफोरावसो नायबाय थायो नङा होमबा दा मोगथाङाव नुबायना दा जों गावरेमा बिनानाव दंबावो गावरेमा बिसिनायो नुबायना गावरेमा बिनानाव एसे फंनैसोबाबो डायलग होदो दा बिनानावा डायलग फैनो हासिगोन आं माबा बुंनांगौ गोसो गैला
लानानै ओमफ्राय मोजांबो मोनदों आरोना गोसोआ